गेलेनाया सोरनि हादों Gimana Kayak noprak mulai. Gelennya sedih hati. Yakin mari micina. Sedih hati gelennya. Hati kuliah hak asli udah ya. Mani mes. Mani biarin ya kami siapa gilenya dengar. Nungale. Mata kan mes. Iya, hati kuliah am syukuri. Oh, nunggu. Dalanya hanya sedihnya hati. Hanya hati kuliah hati. Nunggu. Oh, hati. 다통 묵지하게 하나 그 제가 시끌리나 또 그냥 디 시끌리다 말이 다 시끌리나 나또 시끌리나 다 보셔 파스라고 하는 줄 밖에 는거 발라에 다 라키 해달라는 거 또 하여 비투면 미치라 다 라살라기 다드는 거 오자 뭐 나라게 가면 그나야 Out. Oh, inshallah है खावताल बथियाव फुटबल गेलेनायखौ नायफैदों आं बेलेग जायगायाव थांनायमोन बादाम फारामनि नामानि बिलाइ Mana faramnya बे फिला मा गामिनि Mana faramnya nih biar. अ आं बुंनो थांदों सरि नोंथांमोन आङो जेनेबा बेलेग जायगानि थांदोंमोन आरो बे आं बादाम फारामनि बल फिल्डआव फुटबल गेलेनायखौ नायफैदों आङो बेलेगाव थांनायमोन आरो बेरायनो ओरैनो बिसिं जायगाफोरखौ फुटबल गेलेनायखौ नुनानैसो बिदि हाबफैबाय नायलाय नै नायदो गेलेबाय हादों नाय दाथ' रावबो हायाखै सानैबो मोननैयाबो जर बेबो जर मोनसे हाबाय मोनसे सोरनि हागोन मोनसे हाथिकुलि मोनसेया हाथिकुलि हाबाय दा मोनसेया मा होनदि मोनसे आमथुगुरिजों हाथिकुलिजों मेच नांदों दायो हाथिकुलिया हाबाय नोङो दा आंथ' दाबावसो फैदोंमोन आं मोजांबो नुवाखै आं दिनैबो हायाखै आं दासो फैदों सोरनि हादों बयल तला हादों बयल तला मा गामिनि मेच नांदों आमसुगुरि दं बयल तला दं दायो बयल तलाया हाबाय गलसेयाव नों मा जागानि आं हाथिकुलिनि होमबालाय नायनो हायदों आङो आबे आमजुलि बल फिल्डआव नंगौ दा नों फैसादो फैफाबाय माने नै टाइमखौबो आंनो नायदों जाथारसिगोन फैसाखौबो आंनो लादों नै टाइमा बेसेबां जाखो दायो टाइमा 6:18 जाबाय आरो 2 मिनिटसल'सो हाफ टाइम जासिगोन टाइमा नुमारबा सासे मानसियाव बेयो जोंनियाव जमा जाना दोनखायोमोन फैसारा सिगाङाव गेले हाखाजोबनाय 10,000सो जाबाय हानायानो बापारे नंगौ दा गेलेबा हायो आरो बिदिनो होमबालाय थिगानो जागोन दे थिगानो होमबालाय सासे रमेशखौ फैसा थानो ना माबायदि नुदों मोजां नांदों बेसे समायना बिसोरनिया हाबाला मा होगोन बेदर होगोन नामा फैसाजों आरो बेदर बायनाय जायोना मा बेदर फुथारगोन अमा नङाबालाय फैसासो मोनगोन फैसार मोनगोन बिसोरो हानायनि उनाव जों फैसाजोंसो बेदर बायगोन ना Pokoknya sudah, mak sudah udah pula. Jangan, pas time dulu. Boxer mantok apa kok? Suka, tarik. गेलेनायखौबाबो गिनो नाङा जोनोबाबो दोथारनांगौ बे खाथि गिनो नाङा बे खाथियावबाबो बलजों थेलायनांगौ गिनो नाङा नै बल हायदों बल होमबाबो बे बलखौ डाइरेक्ट जोसानांगौ बेलेगा लाना खारबा बलखौ गेजेराव फेन होसोनांगौबाबो गिनो नाङा जबर जर दायो 20 मिनिटल'सो टाइमा
नंगौ हाबथानि उनाव 20 मिनिटल' होदों जोबसिगोन हाखाबाय जों मोनलांखाबाय 200 थाखाखौ बेखायनो आं माबा गय जाखाबाय गय जाखाबाय गय जाखाबाय जायामोनबा गय जायामोन आं लेनि लाखादोंमोन थामफिनखौ नांगौ लासै ने फाटिखौ माय जाना होगोन दा हाबाला मा फुथारगोन अमा फुथारगोन ना मा फुथारगोन दाउदै जालांगोन मा दाउदै आरो गामिफोराव खामफ्रोमबो बेलेगाव गेलेबावनो हागोन दे नंगौ बेलेगाव जों गेलेबाय एबार जोङो गिरु माबायाव गेलेहैगोन फाख्रिबारियाव गेलेहैगोन दाखालि गेलेदोंमोन ना दाखालि आं फाख्रिबारियाव फिथु लादोंमोन नुदों आं फिथु लादोंमोन आं थांनाय दाथ' आरो गाबोन जोङो देवबारै गेलेगोन देवबारै होमबालाय मा गामिनि माबा जासिगोन जोंनि बयलतला नंगौ ओमफ्राय फाख्रिबारि नंगौ Victor masuk rumah. बे फुटबल नायनाया मोजां नांदोंना हामा नांदों बिराद मोजां नांदों नायनानै नंगौ दाथ' हानाया नोंसोरनि हाबाय जोंनि हाना दोङो दायो सिन्था गैला सिन्था गैला हाखासिगोन जोङो बेसेबां दंबावो टाइमा 15 मिनिट दंबावो 15 मिनिट होमबालाय जाबाय हाबायानो हाबाय दा आरो मोजां नायाबाथ' आरो गैला बेबायदिनो जाना दोङो नोंसोरनिया मोजां आवग्रिनांगोन नोंसोरनिया मोजां आवग्रिनांगोन गुरा मोजां आवग्रिनानै डाइरेक्ट सो जुयास खाद्राय नाङा बल नाया माय मिथिबाय दे प्ले सल्जार बल आङो थांनांसिगोन नोंनाव दाथ' मोनाबाय टाइमाबोथ' बेसेबां जाखो टाइमा खयथा बेसेबां बेसेबां जाखो 6:29 नै 6ता एसेबां जाबाय र' मोजां नुवाखै गोजाना खिथे बेसेबां जाबाय दा थांनांसिगोन बारा गोबाव थानो हायालै बैथिं बागान गेजेराव मैदेर थायो आं बारा गोबाव थानो हाया माब्लाबाबो अखा फैबाबो आरो हाबा गोग्लैनाय जागोन बेनिखायसो बारा मोनानि गेजेराव थानो हाया मैदेर थायोना ओंखायनो तारा थांसै आं सोरबाफोरा आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम